खिलामानि गाराखै जानाया हे भगबान हेलौ लोगोफोर आंनि दादु सरगोरि ब्लगाव फिन खेबसे नोंसोरखौ बराय हरनाय जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै थाबानो जाबाय आरो साबो दं बरियानो साबो दं नै फैसाखौ मानो बनासै खमाय जाया मा खमाय जानो आंलाय खमाय जाया बोरसाया मोनाबिलिनि सा दे फिसा जाबायना इमान पेटला अमासो उदेरसे माबायबो Pero, mana gitu nung? Pero, no, lo, nani, hello, ah, mana, ma, lo khop, kalau bener nggak, kalau bener lagi? Ini tawar mabe langgan ini. Oh. Pisa gaya dia yang nojini gitu. Pisa gaya dia kadang. Ini bilang nih ke, cari pergi biar nabi dor. Mana nih ke jalan baik. Lesirah. Dalam nah baik ke. Pisa nojini thang benar apa? Pisa gaya no. Khodai lokal lo zabai thabalai. Belian basrau langsung pun songlai babu, babu, lokal dah kena khodai zabai thaba belian basrau pun song, baik, umah saya. Dah mana bilu suyar ni? Ni baterai mana? Babu, babu, ama mati baca nggak pasal. Mainnya wajib kita tadi. Dong garib poni. Lepas mana bilin thak lain si sokau, si berai ni. Ini malam dia. Awana. Ar topai deh. Mana lagi salayar dah. কি বস্তু এ কিসমিস আর এই তো সব মিক্সার দেই না নারকেল সব মিক্স করব সব মিক্স করব এটু কি চিংলি জানসি होमबा फिथाखौ लोगो बरमा एक्सपो फैदो लोगोफोर गोथाव जायोना लोगो नायनि मिथिया दे सोंलाय কি বই তো দেখলি বুঝা সিয়া দে না বেলেগ সস্তি আর কিসমিস নালাকো থাयो लोगो एनार्जि बाराय एक्सप'आनो ओरै लांगासिगा आरो लोगो एक्सप'आनो मानसि फैथ'वाखै सं बेफोर दखानाव नामा उदुग्रा नामा ना दखानाव मानसि फैगोन बेफोराव दखान लाबोबावगोन आरो ना खिना गालांबासो हामोन नामालै ओरै फै ओइनो लोगो स्पेरेल पटेट' नामा लाबोना फैदों मालाय কি বস্তু এইটো ও খেলা নাকি কি খেলা এইটো কি পায়
ভাল বস্তুই নাইছো दसतानि खेला मा दं इखि आरो मा सार ला लोगो ला बैथ' कि बाल्टिं हा कि बाल्टिं इटु न कि करे इटु লেট্রিন তো নিবা পারবো নাকি খুরব না লেট্রিনের কারণে খুরব ইটু কিন্তু না अपना फैबाय जोङो थिंख्लि फिथा जाना फैबाय लोगो ना जाना फैबाय बायदि बायदि रोखोमनि बुस्थु नायबोबाय एक्सप' माने एसेबां गिदिर जाथ'वाखै दखानिफोरा फैथ'वाखै आरो फैहांबाय थादो थ' लोगो थांबाय थांसै ना होलांलायनोसै मेदासिम टेन टेनेन टुरु टुरु सेंखोला खनसे बा मोदोमनायानो बास्रावजोबदो माइलाय बिरियानि नै मामोनलाय नियो नोंनिया नङा माबाया जांगिला फास्ट फुड इयाव माने बिरियानि बानायदो जानोसै जोङो दोखो दोखो जालायनोसै जानायानो खामानि आरो आं खनसे गाखोबाय जांगिला फास्ट फुड दखानाव बा अ जावलिया सरि आंनिया जांगिला होनफ्लांदो इमा बेदर हे भगबान टेस्टियानो बासावजोबगोन दसं हे दोखो दोखो जानांगौ इखो गैला एख' गैला उपाय गैला एख' गैला सब बन्द স্পেচিয়েল অৰ্ডাৰত আমি এইকেইটা পোলাও বনাই আছো অৰ্ডাৰ আছে পোলাও बुझी मुझे चिकन बिरयानी बहुत मजेदार है भाई हैदराबाद बिरयानी बना के खाए हम फैंटास्टिक वेरी फैंटास्टिक सर बनाने में खाओ कुछ बोलो आकाश ओइ जाना लाखादो अदानो बासावलायदो ओंखाम खुइदोंनो जाखादो हायनानै ओइ नङा टाइम आइ नै इयाव दङ दै टाइम अदानो बासावलायदो इयाव दङ आकाश नै अयो जाबानो ओरै जायोना सानसि जामलायलांबाय गोना सोना हान्थु खिलामानि गाराखै जानाया हे भगबान ओरै जायो नालाय मानसिया थैबाय स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय।